गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दानो जोङो नैबे रोनगोरा नार्जारी रायजो सभानि जे एमपि बिथाङा बुंदों दानो जोंनि बिटिआरआवहाय गोबां गोजोन थासारिया फैबाय आरो गोबांथार डेभेलपमेन्ट जाबाय होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनायखौ जोङो नुनो मोनदों। थारैनो नोंथांमोनहा गोजोननाय आरो जौगानाय गोजोन थासारिखौ मोननो हाबाय नामा? बिथांमोनहा दिनै बुंदों गुबुन सरकारफोर बायदि नङा, बिथांमोननि सरकार खुंनाया बिराद गोजोन थासारियाव लाबोनो हाबाय आरो रावबो गुन्डागार्दि गैला आरो रावबो पाब्लिकफोरखौ सिगि सग' खालामग्रा बेफोरबायदिबो गैला होननानै बिथांमोनहा मिथिं दावथिं आरो गोबां जायगाफोरावहाय खौरांगिरिफोरनि सिगाङावहाय बुंनायखौ जोङो खोनानो मोनगासिनो दङ। थारैनो नोंथांमोनहा गोजोननाय मोनबाय नामा आरो जौगानाय मोननो हाबाय नामा? दिनै बिथांमोनहा थगाय थसि जे रायजो खुंनानै दिनैहाय बिथांमोनहा गावसोरखौनो थिफुदला बेसेबा गिदिर खामानि मावनो हाबाय, गोजोन थासारि लाबोनो हाबाय होननानै बिथांमोनहा बुंदों। दिनैसिमबो गोबां मुंख्लंफोरनि न'खरनो जेबायदि होनांगौ बेफोरबायदिखौ बिथांमोनहा होबोनो हायाखै आरो जेबायदि परिस्थिति बिथांमोनहा जे समायखिरा लाबोदोंमोन बेफोरबायदि खामानिखौ बिथांमोनहा मोनसेबो खामानि मावनो हायाखै। आंनि नोजोराव नोंथांमोननि नोजोरावहाय मा खामानि मावनो हाखो नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। नैबे रोनगोरा नार्जारी बिथाङा मा बुंदों बिथांनि बुंनायफोरखौ खोनासंनायनि उनावहाय। हिंसाया जोंनि समाजाव दा जायगा गैला। 2020 मायथाइयाव जि सान्ति सुक्ति जाबाय, बिनि उनावबो गोबां माखासे बिसायख'थि जालांबाय आरो बे बिसायख'थिखौ जों नुदों, बेबायदि दावराव दावसि जों नुवाखै। गतिके एबारबो जानाय नङा आरो बेखौ मानसिफ्रा बयबो बुजिबाय जे हिंसाजों जेबो खामानि जाया। आगोलाव 15 बोसोर बिपिएफनि दिनाव हिंसाया मा रोखोम नुबोजोब्बाय बेखौ मानसिफ्रा आंगायबाय। दा जोंनि बे समावहाय दिनै मानसिफ्रा गोजोन थासारिखौ हास्थायदों, मोनबायबो, खामानिबो मावगासिनो दङ। गतिके नैबे बिसायख'थियाव सोरबाया माबा मोनसे दावराव दावसि खालामनो नागिरोब्लाबो आं सानो बेखौ रायजो राजाफ्रा रायजोयैनो होबथागोन। फैगौ 13 थारिखआव जानो गोनां जिउफोरा बिसायख'थि, बेनि थाखाय जोङो जे इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ देरहाहोनो थाखाय न'खर गामि जों हाबबाय थादों। रायजो राजाफोरजों जोङो फोरमायदों जे इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनो मानो भट होनांगौ। रायजोफ्रा बयबो बरायदों, खोब मोजां। दिनैहाय बर'ल' नङा, बर', आदिबासि गासिबो राजबंसि, बाङालि, माइन'रिटिफोर जेसेबां जाथि जन'गोष्ठी दं बयबो गामियाव जों हाबदों आरो रायजोफोरजों जों सावरायदों। बयबो बुंदों जे आथिखालाव बिटिसिआव प्रमद बर' बिफानि दैदेननायाव सान्थि फैबाय, जों गोजोन मोनबाय। दा जोंनो जौगानाय नांगौ, दंग' बान्दो नांगौ, सोलोंथाइ जोंनो नांगौ, बेब'साय खालामनो थाखाय जोंनो खाबु नांगौ, न'खरनि जौगानायनि थाखाय खाबु नांगौ। बे जाबाय रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि दिनै बे सरकारा खामानि मावगासिनो दङ। आसाम सरकारनि दिनैहाय जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जि माखासे आसनिफोर, बिटिसिनि प्रमद बर' बिथांनि जि माखासे आसनिफोर, बे गियान सारां बिथांखि, आइ अनसाय बिथांखि, दिनै सुपार 50 लानाय जादों, दिनै अरुण'दय स्किम दङ, रेशन कार्डनि गेजेरजों आयुष्मान कार्ड दङ, गोबां माखासे स्किमफोरनि गेजेरजों जोंनि न'खर जौगानायनि हाबाफारिया सोलिगासिनो दं। बेखौ रायजोफ्रा मोजाङैनो मोननानै दङ। बे बाथ्राखौ दिनै फोरमायदों जोंनो। गतिके फैबाय थानाय बे बिसायख'थियाव जोंनि थाखाय गोब्राब जानाय नङा। रायजोफ्रा जोंजों दङ। एबा ट्रेक्टरनि सावगारियानो भटखौ होजोबो। भट थुनायनि साननै सानथामनि उनावहाय बिसोरफोरबो हिंसायारि जाथायफोर जायो। दा बेनि बेलायाव रायजोफ्रा मालाबा आं सानो हिंसाया जोंनि समाजाव दा जायगा गैला। 2020 मायथाइयाव जि सान्ति सुक्ति जाबाय, बिनि उनावबो गोबां माखासे बिसायख'थि जालांबाय आरो बे बिसायख'थिखौ जों नुदों, बेबायदि दावराव दावसि जों नुवाखै। गतिके एबारबो जानाय नङा आरो बेखौ मानसिफ्रा बयबो बुजिबाय जे हिंसाजों जेबो खामानि जाया। आगोलाव 15 बोसोर बिपिएफनि दिनाव हिंसाया मा रोखोम नुबोजोब्बाय बेखौ मानसिफ्रा आंगायबाय। दा जोंनि बे समावहाय दिनै मानसिफ्रा गोजोन थासारिखौ हास्थायदों, मोनबायबो, खामानिबो मावगासिनो दङ। गतिके नैबे बिसायख'थियाव सोरबाया माबा मोनसे दावराव दावसि खालामनो नागिरोब्लाबो आं सानो बेखौ रायजो राजाफ्रा रायजोयैनो होबथागोन।